फरायसाफोर नोंसोर जेब्लायबो गुबुनखौ मदद खालामनांगौ होमबासो मदद मोनफिनो। नों माथो एग्जामनि समाव मददखौनो खालामा। साला सैमा खेलायदों नों खेलायदों आंजोंसो खेलायदों 3 बोसोर मोनसे क्लासाव फरायनानै लाजिया नोङो। जेब्ला आंनि बैसोनिमोन ना अब्ला आं हाइस नाम्बार मोनोमोन खेलायनो फैदों बे आंजों। नोंखौ मोजां टिचारा फोरोंदोंमोन ना बेखायनो नाम्बार मोनदोंमोन नोङो। गिदिर जादों बायदि मोनदोंना नोङो गावखौनो। बोरो हमार देखाय आंनो दानो। आं होमवार्क लिरना लाना फैयाखै। मानो खालामाखैलै? आरे सार कारेन्ट गैयामोन ना। आरे गसाय बाथि सावना खालामबा मा जायोमोन नों? गैयामोन ना बेखायनो खालामनाय जायाखै। सलाय गैयामोन मानो सलाय गैयामोन? सार सलाया न'नि मन्दिरावसो दंमोन। मन्दिरनिफ्राय लानानै फैयाखै? सार आं दुगैयाखैमोन ना बेखायनो थाङाखैमोन मन्दिराव। आरे गसाय मानो लाबोआखै नोङो मानो लाबोआखै? सार दै गैयामोन ना। दैया मानो गैयामोन? सार दैनि मटरखौ सालायाखैमोन ना। मानोथो मटरखौ सालायाखैमोन? आरे सार सिगाङावनो खोन्थाखाबायना कारेन्ट गैया होननानै माजों मटर सालायनो ना नोंनि हासुदैजों सालायसै।